मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुथि टेलेन्ट सार्च आनजाद बे आनजादखौ काजलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोंनि नैबे काजलगाव दालाय आफादनि सिङाव थानाय काजलगाव गोजौ फरायसालियाव खुंफुंनाय जादों आरो बे आनजाद मिरुआव गासै गंथाम फरायसालिनि बेयाव फरायसाफोरा बाहागो लादों। बेयाव गासै थाखो 9 आरो थाखो 10 जथायै गासै 130सा फरायसाफोरा दिनैहाय बेयाव बाहागो लादों आरो बेयावहाय बाहागो लानायखौ जोङो नुनानै खोब गोजोननाय मोनदों। दिनै फरायसाफोरा माने जि रोंगौथि सायख' आनजाद बेयावहाय गावखौ मोनसे गोसोआवहाय मोनसे थुलुंगा मोननानै नैबे आनजादाव जिरायदों आरो गासैबो फरायसाफोरा मोनसे नैबे टेलेन्ट सार्च आनजादनि गेजेरजों फरायसाफोरा मोनसे माने दानि जिनाखि कम्पिटिटिभ जिनाखि जुग बेयावहाय नैबे आनजादाव जिरायनानै गावसोरनि केरियारनि फिउचाराव गावसोर कम्पिटिटिभ आनजादखौ बोरैहाय लिरगोन, कम्पिटिटिभ आनजादखौ माने लिरोब्ला जों मा माखासे आदब आरो माखासे नितिफोर जों मिथिनांगौ। निस्सय नैबे टेलेन्ट सार्चनि आनजादजों फरायसाफोरा बेखौबो नलेज मोनगोन। बेखौ जोङो माने मिजिंथिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो माने बेखौ माने खुंबोगासिनो दङ। देग्लाय बियो 9थि खेब बियो जाबाय। बे समाव आङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ दिनैनि आनजाद मिरुआव जिरायनानै आनजाद होनाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ आङो काजलगाव दख'रा आरो काजलगाव दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साफ्रोमनिसिमबो कंग्रेसुलेसनखौ आङो जासिहरग्रोबाय। जाहाथे बयबो बे आनजादाव मोजाङै मोजां लिरनानै गावनि मोनसे रोंगौथि बेखौहाय नैबे आनजादनि गेजेरजों गासैबो दुलाराय बर' माहारिनि गेजेराव मोनसे टेलेन्टखौ श' खालामनो हायो आरो माने जाफुंसार जानो हायो। बेखौनो जोङो मिजिंथिदों। बेखिनिखौनो आङो फोरमायनाय जाबाय। उथ्रिसारनाय लाइमोनफोरखौ मा खालामनाय जायो नोंथांमोना? उथ्रिसारनाय लाइमोनफोरखौ बेखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नियम बादियै बेखौ जेसेबां जोंनि दिनैहाय बेयाव टेलेन्ट सार्चआव जेसेबां आनजाद बेयाव जिरायदों फरायसाफोरा, बेयाव जायफोरा मोजांथारै बेयाव उथ्रिसारगोन बेखौ 1थि आरो 2थि आरो 3थि आरो माखासे टप 10 हिसाबै माखासे बेयाव सायख'नाय जागोन। बेखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे बान्था होनानै बिथांमोनखौ बरायनाय जागोन। बे आरो थांनाय समफोराव नोंथांमोननि नैबे काजलगाव इउनिटनिफ्राय माबायदि बान्था मोननो हादों एबा माबायदि रिजाल्ट आवग्रिनो हादों? थांनाय बोसोराव जोङो काजलगाव हिसाबै जोङो 1थि आरो 2थि आरो टप 10आव जोङो गाखोनो हायाखै। खिन्थु जोङो एबाराव आसा खालामदों माने जोंनि नैबे सेन्टारनिफ्राय निस्सय माने जोंनि फरायसाफोरा माने बान्थाखौ मोननो हागोन आरो उथ्रिसार जानो हागोनखौ जोङो मिजिंथिदों।